रमादे जोंहा जोबथा रबिबार बे रबिबाराव जोंहा मोनसे बिजेपिनिफ्राय नियम दं मन की बात होननाय मोनसे बेखौ जों खोनासङो ज'यैनो भट सेन्टारनि नामा दिनै बे भट सेन्टारा 124 बे 124 सेन्टाराव जों बयबो बिजेपिनि मददगिरि बिथांमोनहा फैनानै बे मन की बातखौ खोनासंफैदों आंजों लोगोसे बे जाहैबाय आंनिनो भट सेन्टार दा बेखौ लोब्बा लाखिनानै दिनैहाय माखासे जोंनि बिथांमोना सिगाङावहाय एक्सुवेलि बिपिआनोखामोन सिगाङाव उनाव इउपिपिएलआव थांनानै खामानि मावहैदोंमोन दा बिथांमोना माखासे फैफिननानै आंजों जयनिं जाबाय आरो माखासे जोंहा बिपिएमनिनोखा कर्मिफोर दंखायो बिथांमोनाबो दिनैहाय आंजों जयनिं जाफैदों बिजेपिखौ मोजां मोननानै बे दा जायखिजाया जयनिं प्रग्राम गैयाब्लाबो दिनैहाय बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय जों बे जयनिंखौ लानाय जाबाय जायखिजाया मोजां मोनदों जिहेतु बिथांमोना सिगाङावनो आंखौ भट होनानै देरहासार खालामहरखानायमोन आरो बिथांमोना फिन दिनै आंजों फैफिननानै बिजेपिआव जयनिं जाफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो दा जोङो बिजेपि हिसाबै बनगाव समस्तिया देरहानाया खाथांखा बेखौ आरो रावबो हमथानो हाया बेखौ जों अलरेडि रायजो राजा खुगानिफ्रायबो मिथिखायो आरो जोङो अलरेडि हिसाब खालामखाजोब्बाय दा बेखौ नुनानैनो बयबो आरो गोबां रायजो राजा बिथांमोना आंजों जयनिं खालामनो गोसो जानाय दंबावो दा बिथांमोनखौ आं लासै लासैनो लालांबाय थागोन जेबो आंनि थाखाय दरखार गैया आं रायजो राजानि थाखायसो आं राजनिति गेलेगोन जिहेतु रायजो राजायासो आंखौ भट होनानै देरहासार हरो अब्ला रायजो राजाखौ नायनाया आंनि दायित्व आरो आं नायफिनगोन खुलुमबाय दैलि खौरां निउस पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं गिबियाव बरायग्रोनानै लाबाय बे समाव दंफैयो आं बालुंमारि बाथाबारि जायखौ होननानै बुङो जों दिनै राजिब ब्रह्म बिथाङा बै समाव बिपिएफनिफ्राय एम जानानै थांनाय बै समाव बिथाङा गोबां रायजो राजाफोरखौ बनगाव समस्तिनि रायजो राजाखौ 100आव 90% रायजो राजाखौ अनबोदोंमोन थिग बेफोरबायदिनो दाबो अनफिनगोन होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों लोगोसे बिथांखौ मोजां मोननानै गोबां रायजो राजाफोरा बिथांखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों दा बिथांमोनहा बिजेपि पार्टिखौ मोजां मोननानै फैदों ना दैदेनगिरि पार्टिखौ मोजां मोननानै फैदों आं बिसोरनाव माखासे सोंनानै लागोन अब्ला फै मिथिना लाय नोंनि मुङा मा मुनमुन बसुमतारी आङो उदालगुरि गामिनि आरो इउपिपिएलनि सासे मेम्बारमोन जोङो मोनसे समाव माने 4 बोसोर सिगां माने परिबर्तननि स्ल'गानजों बा प्रमद बर'नि जा खोथा होननाय बेखौ जोङो मोजां मोननानै थांदोंमोन आरो खामानि मावहैदोंमोन दा आरो आङो मेम्बार मोननानै गामिनि गोरिब दुखिया आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननो जेनेबा गांनाय उखैनायखौ मोनसेबो सुफुंनानै होनो हायाखै आं दा बेखौ सुफुंनानै होनो हायैनि थाखाय जोंहा लकेलावनो राजिब सार दङ दा राजिब सारनि माखासे मावनाय नियम नितिफोरखौ मोजां मोननानै जों राजिब सारजों फैनाय जादों आरोखि दा नोङो बिजेपि पार्टिखौ मोजां मोननानै फैदों ना बे राजिब सारखौ मोजां मोननानै फैदों बिजेपि पार्टिखौ मोजां मोनदों आरो लकेलनिनो केन्डिडेट हिसाबै मोननैखौबो मोजां मोननानै फैनाय जाबाय आरोखि दिनै इउपिपिएल सरकाराव जे सरकार थासेयावबो नों सरकारखौ गारनानै मानो फैनो गोनां जाखो माखासे अनसुंथाइफोरखौ होनो हायैनि थाखाय जेनेबा रायजो राजायाथ' आंनाव बियो गोजौनिफ्राय जेबो फैयाबा माखौ होनो हानो दा जोङो बिजेपि पार्टिया अनेक बायदिसिना हरनो हायो जोंनि गामियाव माखासे बिजेपि खालामग्रा दङ बिसोरसो जोंनिफ्राय बांसिन मोनो बिनि थाखायनो आं इउपिपिएलखौ नागारनानै बिजेपिआव फैबाय बिजेपि मानि माबे भारतीय जनता पार्टी दा बिथांनिफ्राय मिथिनानै मोनबाय बिथाङा नंगौ थारैनो बिजेपि पार्टिखौ मोजां मोननानै फैदों लोगोसे गोबां रायजो राजाफोर सापर्ट जानायखौ नुनानै बिथाङा फैनाय जादों आरो बे बिजिनेस गोजोन्थों